Jocelyn, Jocelyn. जिरायनासो थानांगौ नै 10ता जाबानो थानो होआ बेमारिजों मामा बाबा बोलो बाबा बोलो मा दिनै मा नायनाय जायो मर्निं लोगोफोर दिनैयावहाय स' दङ आरोना बे सानथामा गेबखाय ग्रोबनो बाबुखौ नेनो मोनबाय हौवासा नेग्रा मानसियानो गैयामोन आदा आयंनि फिसाला सासे फैदोंमोन आरोना बे दिनै माने न'आव थांबाय गाबोन फैफिनगोन आरो मानसियानो हामस्लाबाखै गारलांनोथ' गोसो गैयामोन खिन्थु उपायथ' गैया स'खौ खालामखानांगोन आं फैनो मोनथ'खाला फंबायनि हिनजाव मा थागोन मानसिया थारमाने सिलायदोंनो सानायानो उन्दुनो हायानो बुंबाबो बिसोरबो आरो साखागोन एसेया साखायोल' होनबाय थायो उन्दुनो हाया आरो हरसे सेकेन्ड बिदि मुलि आरोना 5 मिनिटल' जोबथारनाय ओरैबायदि बिल जाखांलायबाय डक्टर थिखांनांगौ लोगोफोर माने हांदों आं 10 मिनिटआ जाहैबाय दासो मुलि लाना फैलायबाय उदैयानो दुगाया उदैयानो सागाया सिलायाबो सागायाखै मानसियानो ओमफ्राय दा गन्थङाव आरो पाइप होलायबाय उफाय गैया माथो खालामनो बोरै गारलांनोसो जादों टेनसननो गाबोन थांनांसिगोन रावबो गैया मा गैयानो बिराद खस्थ' मोनबाय बाबा उदैयाबो जि सायनो सिलायाबो सायनो उदै दुगायाखै नालाय ओमफ्राय दा आरो गन्थङाव पाइप होलायबाय जि खस्थ' मोनदोंना गाखोबाय थादों बोरैबासो नांलायलाङो जेनेबा सानथामनि उनाव दासो बाबुनो ओंखाम मार होदों आरोना बिदि लोंनो होदों Mamaya dalim zade bibaide mama ama sana atau hot ang nesiol mama hot nesiol hot mama oh bang nih oh Abdeng nang ayo gele mama. Sikade apa sikade? Pa, thank you. Sabai mama zabai. 10ता जाबाय बाबुखौ गारना थांनायसिगोन आरो जोङो उन्दुलां बाबु उन्दुलां थानो नङा 10ता जाबाथाय थांनोसैलाय आरो दिनै लास्ट नाइट बाबुनो टाइम होनाया आंना गाबोननिफ्राय सदं थांनांसिगोनलाय गुड मर्निं लोगोफोर दिनै 3 नभेम्बर ओमफ्राय जोंना दिनै टंलायावसो दासो सिखारबाय आरो जों एसे टाइम सेरफोराव थानानै थादों आरो माने बेमारि थानाय बाखाया नालाय दासो जों फुङाव सोरांबाय नालाय बाबुथ' थानो मोनसिगोन आरो 6टासोआवसो गेट खेवो माने ताला मारिना दोनो थाबनो होआ आरोना ओमफ्राय थियेटारावथ' उन्दुनाया मोजां जाखाया ओमफ्राय दा बेमारिनि उन्दुनाया जि लोमजादोंबो गगा मोनजोब्बाय आरोना मामा फिसायाबो लोमजाखांबाय जाबाय उफाय गैया बेमारि नायनानै ओमफ्राय दा बिदि जानानै उन्दुनोबो मोनखाला थानानै दा मोनायाव सरखाबाय नांगोन आं दा दिनै गुवाहाटिनिफ्राय टंला थांनोसै आरो दिनै फार्स्ट नाइटसो दा जि बोरैबाबो नों गारलांनो बोरै गारलांनो जादों बाबुखौ उफायथ' गैयाना गारनानैसो बिराद लोमजाखांदों आंखौ दा थांना दोननानै दासो खेवबाय आरोना थांदोंमोनसिगोन जोङो ओमफ्राय नैयावसो ओरैनो गोलां थाजोबदोंमोन जोङो बेयावनो थाजोबदो आरो जों बेयावनो थानांगौ गाहायाव थानो होजोबो हाबफानो होआ सोरांलायबाय बाबुखौ नायफैलायबाय दासो जों नुफैलायबाय आरोना बाबुखौ मोखां सिखां सुबाय रेडि जाबाय आं दा श'नि थाखाय थांखानांगौ उफाय गैया बाबुखौ बेयाव दोनदों 10 आदा सासे फैगोन आदा फैबाथाय थांगोन आरोना लोगोफोरा साहा एसे लोंना लाहैनोसै नाजारा बाबुखौ सेलान होनदो जों एसे साहा लोंना लानो नागिरदों आरोना ओमफ्राय दाथ' नै आंहा थांजाथारसिगोन लोगोफोर जियानो जा न'नि बंस'फोरखौथ' आं मा बुंबावनो जेनेबा बेमारियानो अपारेसन जानानै हामलायलांसिन आरोना फैसा बिगोनसो नंगौ नामाथाय सासे एम्फौबो खबर लाया आरोना फैसा नांलाया बे समावहाय माने सोरबा सासे फन हरबाबो बेसे गोजोननाय मोनोबा माबायदि जाखो माबायदि मोनखो इदि बायदि होनबाबोथ' बेसे गोजोननाय मोनोना गैखाया सासे एम्फौबो खबर खारजिथि जाहानि आइनि बिब' आरोना बियो बेमारि नेनाबाबो होयोबा एसेनिबाबो खबर लाखायोबा थाइसे थाइनैबाबो एसेबाबो हेल्प खालामखायो आरोना
खालामदों फैनो हायाखैबाबो थेंक इउ जिथिनिसिम आगोलनिफ्रायनो आंनि लोगो बायदि जिथियाबो बेनिफ्राय आयंनि फिसाला आदा बेबो नेफैदों ओमफ्राय दा आं थांसै नालाय बे फैगोन आरो आंनि बिब' लिंनाय गरसकनि बे फैदों एसेबाबो हेल्प खालामदों जेमानबाबो आंनि आलासि बानायनायफोरा जोंखौ हेल्प खालामो माने सोरबा आब' लिंनाय बाजै लिंनाय बिदियासो आरोना न'नि बंखफोरखौनो बादहोखा माने रावबो आगोलनिफ्राय नायफेरखायाखै उन्दैनिफ्राय जोङो नायफेरखायाखै रावबो नायग्राबो गैखाया ओरैनोसो सायावसो दुखु मोनदों आङो गोबां आंनो ओरैनो क्लस सायाव हाय हेल' बिराद गोदै बाट बिपदनि समाव बुजिबाय आरो आंनो फैसा नाङामोन एटलिस्ट फन खालामथों खबर लाथोंमोन आरो बेसे गोजोननाय मोनगौमोन जेबो नङा खैफोदाव अदल बदलसो इसोर दङ गासिबो जेमानबाबो आं हारसिंबाबो बहुतखिनि सल्भ खालामबाय दिनै अपारेशन जानानै थांबाय रावनिबो सहायाव नङा दिनै जेमानबाबो आंखौ आब' पाम्पुलिया दिनै एडभान्स बिदों होदों आं दिनै थियाटार दं हिसाबै आंनो होदों हेल्प खालामदों जथेस्थ' थोदों प्राइभेट हस्पिटालबाबो दिनै अपारेशन मोजां जानानै थांबाय जियानो जाबाबो मोजां हामथारला न'आवनो लांनो हाथारना लोगोफोर अपारेशन खालामनाय दा जेसेबांसिम थानायसिम गासिबो आं मेनेज खालामखादोंखा जि हायो ओमफ्राय आङो कर्ट मेरेज जादोंबाबो आं सोरबा हासबेन्डनिफ्राय आं फैसा हेल्प लाहराखै खबर हरनांगौ आं खबर हरदों बेसाबो बिराद गाज्रि सिटुवेसनाव दङ बिफा थैदोंल'सो कासआनो थाङाखैनो दाहाल'सो थांबाय ओंखायनो आं जेबो टेनसन हराखै